खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो बर' हारिनि गेजेराव थाम्बनेलाव थानाय बायदि खोथाफोरखौ रायजो राजाफ्रा एसेबाबो बुजिखाबाय जानो हागौ। अब्लाबो आङो रायजो राजाफोरनि खाथियाव खावलायो, गावनि बेसेन गोसा समखौ न'खरनि गासैबो 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासिबो खोथाखौ बुजिनो हागोन आरो आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। आरो भिडिअआ गनायजायोब्ला बर' हारिनि गेजेराव भिडिअखौ शेयार खालामना हो, जाहाथे बर' रायजो राजाफ्रा बुजिनाय बायदि। दिनै आं बे समाव सावरायगोन बै समनि खोथाफोरखौ, जेरैबायदि बे दिनैनि खोथायानो जाहैबाय बै समनि माखासे सोलोंथाइनि खोथाफोरखौ आङो सावरायगोन। आरो गिबियावनो आङो बुंग्रोगोन दुगामादुलाफोर, जेरैबायदि आबसुनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि, प्राइमारिनि दैदेनगिरि, जिखुनु जाया आबसुनि बिबानगिरिफ्रा माखासे आखुखौ खालामाखै, सोरखौबा बुङाखै। नाथाय माखासे जायफोर आबसु अफिसाव जिरायफ्लानानै गावखौनो दुगामादुला देखायग्रा, बिथांमोना गावसोरखौल' आबसुनि एक्टर साननानै लायो। नाथाय जों बर' हारिनि गेजेराव बयबो, जेसेबां बुहुमाव बर'फोर दं, बयबो आबसुनि न'खर। जेसेबां बर' हारिया थांनानै थागोन, मोनफ्रोमबो न'खरा आबसुनि न'खर। बेखौनो साननांगोन। सोरबा दुखु दाहा, सोरबा खैफोद आफोदखौ जिखुनु जाया बर'फोरनि थांनानै थानायाव आबसुआ जेरैबायदि आगान सुरदों, बेफोरखौ माखासे खामानि मावनो थाखाय आगान सुरनायाव जेरैबायदि डिस्ट्रिक्टनि आबसु दैदेनगिरिया भुल मावाबाबो, सोरबा प्राइमारिनि आबसुनि दैदेनगिरिया भुल मावाबाबो, सोरबा आबसु अफिसाव थानानै दुगामादुलाफोरनि थाखाय दिनै बदनाम लानो गोनां जादों। बेफोरनि थाखाय दिनै बुनसुआ जोनोम जानो गोनां जादों। बेफोरखौ आबसुनि दैदेनगिरिफ्रा साननाय हनाया मोजां आरो उननि समफ्राव आलो गोजोनै माखासे सोलोंथाइखौ नांगौ जायो। माब्रै नांगौ जायो, आङो बुनसुखौबो नैबे आंनि बे भिडिअनि गेजेरजोंनो भिडिअखौ नायोब्ला एसेबाबो आबसुनि सायाव बुंनायखौनो बुनसुनि दैदेनगिरिफ्राबो एसेबाबो बुजिलाङो, आं बेखौसो आसा खालामो। बै समनि खोथाखौ आं सावरायनोसै, खोनासंलांदो। दिनैनि समाव बै समनि खोथाखौ दिनै रायखांनो गोनां जादों। दिनैनि बे समाव, दान्दिसे समाव दिनै बै समनि दैदेनगिरिफोरनि गुबुन गुबुन आफादफोरनि खोथाखौ आं बुंथ'ला, आबसुनि सायाव आं बुंनोसै। बै समाव सिनियर जुनियर बयबो लेखा रोंनाय लेखा रोङै, जाम्बा जाम्बि बयबो सोलोंथाइ लानो गोनां जादोंमोन। आबसुनि दैदेनगिरिया दुब्लिबारि, फिल्ड, जिखुनु जाया औवासिम, दंफांसिम सोलोंथाइ होनो गोनां जादोंमोन। बे सोलोंथाइ लानाय समाव बयनिबो आखायाव बोरला, लावथि, सिखा, गाजिमारा बयनिबो आखायाव नुयोमोन। नाथाय बे सोलोंथाइ होनायाव सोरखौबा गाव, सोरखौबा बु, सोरखौबा दान होननानै सोलोंथाइ होदोंमोन नामा? होआखै। जास्ट गावखौ प्रटेकसन खालामनो थाखाय बेफोर लबारनिफ्राय सिलाइसिम जों नुयोमोन, बोरला काट जों गासिबो नुयोमोन। बेफोरखौ जों दिनै रायखांनो गोनां जादों। दिनैनि समाव खोनासंनो गोनां जादोंमोन दैदेनगिरिफोरनि खोथाखौ। नाथाय बै समाव मा क्लास होयोमोन बेखौ बयबो बुजिनाया मोजां। बै समाव जेब्ला आबसुनि सोद्रोमाफोरखौ, आबसुनि माखासे डिस्ट्रिक्ट, प्राइमारि, जिखुनु जाया आबसुनि कर्मिफोरखौ, रायजो राजाफोरखौ फोरोङोमोन। बे फोरोंनाय माखासे सोलोंथाइया मामोन? जोंनि हारिखौ गुबुन हारिया गादबनायनिफ्राय माबोरै जौगानांगौ आरो गुबुन हारिया जोंनि न' बांखौ गाग्लोबफैयोबा माबायदि होबथानांगौ आरो भारत सरकारनो जोंनि गादब जानायखौ माबायदि फोरमायहरनांगौ, सोलोंथाइ गैयैया माबोरै दैदेनगिरिफोरखौ सनमान होनांगौ, माबोरै न'खरखौ दानांगौ, माबोरै खेथि आबाद मावनांगौ आरो सोलोंथाइ गोनाङाबो जाम्बा जाम्बिफोरखौ माबोरै सनमान होनांगौ, माबोरै सिनियर जुनियर सनमान होनांगौ, बेफोरखौ फोरोंबोदोंमोन। नाथाय जों दिनै नुदों जायफोर आबसु अफिसाव जिरायनानै थायो, जायफोर दिनै साफा सानै, गासिबो नङा, आबसुनि दैदेनगिरि, आबसुनि माखासे सोद्रोमाफ्रा आंखौ दिनै दुखु मोननो हागौ। नाथाय आं गासिबो आबसुनि सोद्रोमाफोरखौ बुङाखै। नाथाय जों बुंनो थाङोबा गासिबो, नोंबो आंबो, जों बयबो आबसु, जोङो बयबो बुनसु, जों बेखौसो साननानै लानांगोन। बुंनो गोनां जायो जायफोर दुगामादुलाफोर, बिथांमोना
सोरबा आबसुनि दैदेनगिरिखौ सोरबा प्राइमारिनि दैदेनगिरिखौ सोरबा डिस्ट्रिक्टनि प्राइमारिनि सोरबा मोजां कर्मिफोरखौ बदनाम होनो थाखाय साफा सानैया आबसु फिसाव जिरायफ्लानानै सोरखौबा दाद्रिनाय सोरखौबा बखिनाय सोरखौबा सोंखारिनाय बेबायदिजों आबसुआ बदनाम जाबोगासिनो दं। दिनै सोलोंथाइखौ अबाव होयो जोंथ' नुवाखै। बै समावथ' आबसुनि दैदेनगिरिफ्रा सोलोंथाइ होयोमोन। दानि आबसुफ्रा अबे जायगायाव सोलोंथाइ होयो जोंथ' नुवा। अबेयाव सोलोंथाइ होयो? सिलाइ गावनाय नङा, सोरखौबा बुनाय नङा, सोरखौबा बखिनाय नङा। नाथाय आं सोलोंथाइखौ अबाव होयो आबसुनि सोद्रोमाफ्रा। बे गुन गोनां सोलोंथाइखौ बै समाव हाग्राबारियाव, औवाबारियाव, अबेबा दुब्लिबारियाव, अबेबा फिल्डआव आबसुनि दैदेनगिरिफ्रा बै समाव फोरोंबोदोंमोन। गुन गोनां सोलोंथाइ बेफोरखौ लानानै गावजों गाव दाङाबाजिफ्रा गावजों गाव अनलायनायफ्रा जुक्ति दंमोन। सोरखौबा दैदेनगिरिखौ रायखुमानायनिफ्राय खममोन, सोरबा दैदेनगिरिखौ बखिनायखौ खम नुयोमोन। नाथाय जों दिनै बे गुन गोनां सोलोंथाइ गैयिनि थाखायनो सोरबा साफा सानै आबसु अफिसाव थाग्रायाबो सोरबा बै समनि दैदेनगिरिफोरखौ बखियो। बे बखिनाया गाबोन समफोर जुदि दिपेन बर'आ जुदि आबसुनि दैदेनगिरिनिफ्राय ओंखारोब्ला गाबोननो आबसु अफिसाव थाग्रा दैदेनगिरिया दिपेन बर'खौ बखिगोन। बेबायदिखौ जोङो जोनोम होनाय नुदों। बेफोरबायदि माखासे जोनोम होनाया जाहैबाय गुन गोनां सोलोंथाइ होयैनि थाखाय जागोन। आरो जों बेखौनो बुंनो गोनां प्रमद बर'आबो जेब्ला आन्दालन खालायदों बे समाव बै समनि दैदेनगिरिफोरखौ आथिं आखाइ हमनानै खुलुमनानै माखासे बै समनि जारिमिनफोरखौ सोंस्लुनानै आरो सिनियर दैदेनगिरिफोरनाव माखासे खोथाफोरखौ हेफाजाब लानानै आन्दालन फोथाराव ओंखारलाङोमोन। जों बेफोरखौ जोङो खोनादों नुदों। प्रमद बर'आ जेरैबायदि आन्दालनाव थाङोब्ला आन्दालननि फिल्डआव ओंखारलाङोब्ला बै समनि दैदेनगिरिफोरखौ मानो आथिं आखाइ हमनानै खुलुमो आरो माखासे खोथाफोरखौ मानो सोंस्लुयोमोन, माखासे खोथाफोरखौ मा बुङोबा मा जायो बेफोरखौ मानि थाखाय सोंनानै आन्दालनाव ओंखारलाङोमोन। बेफोरखौ माखासे आबसुनि दैदेनगिरि माखासे आबसुनि सोद्रोमाफ्रा सोलोंनाया मोजां। जों दिनै नुदों माखासे एनडिपिनि जेलाव थाग्राफोरनि आरो मुंख्लंफोरनि खोथा बुङोब्ला आबसुनि साफा सानै सोद्रोमाफ्रा मा बुङो, एनडिपि आफादा मा मावना होफैखो, मा मावनानै होफैखो होननायनि खोथायानो जाहैबाय प्रमद बर'नाव सोंनानै लागोन। एनडिपि आफादा मा मावना होफैखो बर' हारिनि थाखाय? बर' हारिनि माखासे थांखि बिथांखिखौ फेलें खालायना होग्राया प्रमद बर' होननानै जोङो बुंनो थाङोब्ला गाज्रि जानाय नङा। नाथाय आं नैबेखौसो सोङो, जायफोर साफा सानै आबसुनि सोद्रोमाफ्रा बिथांमोनहा जेब्ला मुंख्लंफोरनि माखासे मोननो गोनांफोरखौ जुदि बुङोब्ला बिथांमोनहा खर' सायो। बे खर' सानायनि खोथाफोरखौ साफा सानैफ्रा दिनै गोसोआव गाराय बायदि सायो आरो खर'आ साखांनाय मोनो। माखौ साखांनाय मोनो बुंस' हाया। नाथाय आं नैबेखौसो बुंगोन, साफा सानै जायफोर आबसुनि सोद्रोमाफ्रा जेलाव थाग्राफोरखौ उदां खालायनांगौ आरो मुंख्लं नखरफोरखौ मुंख्लंफोरनि थाखाय एखे जायगायावनो एखे हायावनो बिथांमोननि नेरसोन खाम्फा खालायनांगौ आरो बोसोरफ्रामबो बिथांमोनखौ सन्मान होनो हानाय आलारि बाथि, जेवारि बाथि आरो मम बाथि लगायनो हानाय एखे जायगायावनो बानायनांगौ होनना बुंबा साफा सानै आबसुनि सोद्रोमाफ्रा खर' सायो। आं दैदेनगिरिफोरखौ बुङाखै आरो माखासे साफ्रोमबो आबसुनि सोद्रोमाफ्रा नङा। बिनि थाखायनो आं खावलायो, जायफोर बिथांमोनहा गोसोआव साननो रोङा बिथांमोनहा प्रमद बर'नाव सोंनानै ला। कमेन्ट हरैनि सिगां जायफोर साफा सानै आबसुनि सोद्रोमाफ्रा प्रमद बर'नाव सोंनानै ला, एनडिपिआ बर' हारिनि थाखाय मा मा होफैखो आरो जेलाव थानायफोरखौ उदां खालायोबा मा खहा दं आरो मुंख्लंफोरनि थाखाय नेरसोन खाम्फा खालायोबा मा खहा जायो बर'फ्रा, नैबेखौ प्रमद बर'नाव सोंनानै ला। एनडिपिआ मोननै मोनथाम हान्जा जानानै मा मा होफैखो बिनि खोथाफोरखौ जुदि स्पष्ट बुजिनो लुगैयोब्ला मोगा मोगि कन्टेक्ट नाम्बारजों आरो जायगानि नामजों आरो एड्रेसजों होनानै लेंहर, नङाबा खाथियाव फै, फोरोंना होगोन। बिथांमोना बेफोरबायदिखौ सोंस्लुदों। प्रमद बर'नाव गिबि सोंनानै ला, एनडिपिआ मोनथाम मोनब्रै फेक जानानै आलादा आलादा बिथांमोना सरकारनि सायाव सोरनोबा दख'ना नांगौ, सोरनोबा गामसा नांगौ, सोरनोबा गस्ला नांगौ, सोरनोबा जुथा नांगौ होननानै बेयाव सरकारनि सायाव दाबि गैया। बर' हारिया थांनानै थानायाव बर' हारिया माबायदि गावनि मोनथायखौ मोननांगौ मोनफ्रोमबो फेक्सननिफ्राय गासिबो एखे।
बेफोरबायदि खोथाखौ सोङोब्ला आरो बेफोरबायदि खोथाखौ बुजिनोबा गावनि एड्रेस गावनि जायगा मबाइल नाम्बारखौ होनानै लेंहर, नङाबा जोंनि खाथियाव फै, मोजाङै नोंथांखौ बुजायगोन आरो माखासे खोथाखौ बर' हारिनि थाखाय मा होफैदों मा होफैयाखै बेफोरखौ बुजिनोब्ला आरो सोंनानै लानोब्ला प्रमद बर'नाव थांनानै आथिं आखाइ हमनानै सोंनानै ला एनडिएफबि आफादा मा मा होफैनो हाखो बेखौसो जोङो बुंनो हायो। एनडिएफबि आफादा मालाबाबो बर' हारिखौ आसखान्दा खालामनो गोसो गैयामोन। नाथाय सोर आसखान्दा खालामखो? बिनि थाखायनो दिनै जायफोर कमेन्ट लिरग्रा बिथांमोनहा प्रमद बर'नाव सोंनानै लागोन एनडिएफबि आफादा मा मा होफैनो हाखो, अब्ला प्रमद बर'आ नोंथांमोननो मोजां फोरमायगोन। एनडिएफबिखौ दिनै थगायनायनि थाखायनो एनएलएफबि आफादा जोनोम जानो गोनां जादों आरो दिनै सरकारनि खाथियाव 6 फाइल लानानै थानो गोनां जादों। रायजो राजाफोरनि खाथियाव नैबेखौनो आङो मेसेज हरो।